Hello everyone, welcome to Mrs.Goyari official channel. नोंथांमोनखौ बयखौबो गोयारिनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दिनै गोयारिनि ब्लगखौ आंसो स्टार्ट खालामबाय आरोना मानो होनोब्ला दिनै गोयारिनि बर्थडे इट्स 1st June 2024 ओमफ्राय दिनै बर्थडे आरोना सो सानबाय जे गोयारिनि बर्थडेखौ एसे सेलिब्रेट खालामनोसै होननानै जोङो दिनै भुटानाव थांगासिनो आरोना भुटानावनो एसे सेलिब्रेट खालामनानै फैनोसै गोयारिनि थाखाय केकबो लाखाबाय नैयाव केक दङ गोयारिनि ओमफ्राय आरो पपर्स स्नो स्प्रे नै बारा जेबो गैया ओरैनो जास्ट बेरायनो थांनायै ओमफ्राय केक हानानै दसे एसे सेलिब्रेट खालामना एन्जय खालामना फैनोसै आरोना स' नोंथांमोना बे ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दंफायो मिस्टार गयारि द बार्थडे बय हेपि बार्थडे बेब गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ बावहरनाय थाबाय स' दिनै आंनि बार्थडे गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बावहरनाय थाबाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आंखौ उइस खालामहरनायनि थाखाय आंनि मोजांनि थाखाय बोर सारस्रिहरनायनि थाखाय नोंथांमोननि थाखायबो आङो आरज गाबो नोंथांमोनाबो अराय सम आलो गोजोनै थाथों आंखौबो बिदिनो अराय सम उइस खालामहरबाय थाथों मास हारामि बेयो बिदिनो अनलांबाय थाबानो जाबाय गयारिखौबो आंखौबो नोंथांमोना एथ'ग्राब जोंखौ सापर्ट खालामो जोंबो नोंथांमोननि अननायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनो स' दा बेफोर खोथाखौ साइडआव दोनथ'नानै जों थांनोसै आरोना आं दाहाय दिन्थिगोन जोंजों सोर दंफायो स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' दा जोङो सायाव थांसै भुटानाव बेयावनो जानानै पार्टि एसे खालामबोनोसै आरोना केकखौ नों लादो माबायदि लादो मिथियाखै आरो नै केकआ नैयाव दं ओइ नोंनि नामा मालाय ओइ नामखौ खोन्था दे खोनासंलाय बेखौ सोंदों दै नोङो बेसेबां क्लासाव फरायो होननानै दुमनिनो क्लासा दुमनि ना नोंना नै ओमफ्राय बिमाया नैथिं हाय होनदो हाय गयारि अलंबार गयारि अफिसियेल चेनेलाव नै नोङो बाबाजों जिरायदों बे नोंस्रा बाबा नङा खोमालै गान दामनो ओमफ्राय नै जोंना गिनाया थांगासिनो दा एकदम सहैना दिन्थिसिगोन आङो नै दा जोङो भुटान इन्ड' भुटाननि बर्डाराव दङ दा बेयाव पासपर्ट भटार आइडिफोरखौ होनानै एन्ट्रि खालामसै आरोना गयारिनि ब्लग लानाया आंसो दिनै गयारिनि ब्लग लानाया नै गयारिया डकुमेन्ट्स लाबोदों गारिनि आरसि मा जाहोगोन दिनै बार्थडेनि माबाखौ पार्टिखौ हा अमा बेदर जाबाय सयजननि नायनो नै एन्ट्रिनि पास बे आंनि आधार बे नोंनि लाइसेन्स भटार आइडि थुदो यावनो गोबाव जाखाबाय यावनो खोमसिखाबाय नै अखाल' हानो बाखिसै Foreigners are restricted beyond this point without immigration documents नो दा जोङो ओरैनो एसे थाबायहैनोसै स' भुटान सिङाव हाबबाय बेनिफ्राय थांनो होला थांबाथाय इमिग्रेसन माबाखौ नांगौ आरोना डकुमेन्ट्सखौ स' इयावनो मा हायो नायलांसै ओरै थांसै माबा हाइंगिं ब्रिजआव थांनो एकदम खामानि फिसा हाइंगिं ब्रिज आं बिराद ट्रेकिंआव थांनो लुगैबाय दा बेखौ नुनानै बिराद हाइटजों गियो बे मानसिया हाइटखौनो माने सह्य खालामनो हाया गियैसो मोजाङै दुगैनो हामदो नै बारा मोजां नङा फिसा आरोना थेवबो थिग थाक अके बेरायनो आन्थाना जेनेबा माने फिसाखा आरोना बे नामलाङा फिसाखाय माने गेदेर नङा बेयो एरियाया ओमफ्राय थांनोबाथ' फुनसिलिफोर बायदिथ' माब्लाबा जानाय फुनसिलिफोराथ' बिराद गेदेर ना स' बिनि थाखाय इनाफ आरोना बेनो दा नैयाव थांगासिनो जोङो नै सफैबाय जोङो गयारिनि केकआ हेपि बार्थडे मिस्टार गयारि
Boleh kacau. Itu Terus masih ada. Oh my god. Ini sarai nih. Iya lah, Bu. Ini sarai dah. Sarai nih. माबायदि जाखो बा भिडिअ लानानै नै दिनै गयारिनि बर्थडेनि फिसा सेलिब्रेसन भुटानाव हेपी बर्थडे जिउ गोलाव जाथों नोंना खुलुमबाय गासैखौबो आंनि अननायखौ बावहरनो थाबाय दिनै स' फुजाया एसे बार्थडे केक आंनि थाखाय माबा खालामदों आरोना जुगार स' बेखौनो हानोसै नोंथांनि अननायाव दे केन्डेला विश बिगार God bless you जिउ गोलाव जाथों आंजोंनो अनलायबाय अनलायना थानो केकखौ देखायनो हायनि सिगाङाव मोनसे ओरैनो दे नै गयारिया मोदला नालाय मानसियाबो बेनि थाखाय केकखौबो मोदलाना लाना फैदों आङो दे हानसै मोना दे हादो फार्स्ट केन्डेलखौ खोमोरगोन ये हैप्पी बर्थडे टु यू हैप्पी बर्थडे टु यू बाबाय थांखाबाय खोमा नै बेरफ्राया Happy birthday once again. Thank you. Deh, udah pada dona dengan nih. Ini siapa? Zana ni mana sih besarnya? Cak. So celebration ओरैनो सानै साथामजोंनो iya इदि फाननाङा मोखाङाव फुनबाथाय आं बिराद बोरैबा मोनो फुननाङा ना मोखाङाव नैयो पर्क ड्राई फ्राई ओमफ्राय नैयो बिनि कोका स्पेशल कोका भुटाननि ओमफ्राय नैबे चिकेन फ्राइड राइस सा ओमफ्राय नै केका नै आरो पर्क चिली ओमफ्राय मैगी नैयावबो मैगी जाखांजोब्बायसो नै ओमफ्राय लानानै बावगारलाबायदोंमोन नै फेन्टा जोंना कोक नै इफोर मामोन याव मैगी मोन खोमा ओमफ्राय बेयाव चिली चिकेन मोन खोमा बिदिनो सब मिक्स जाजोब्बाय जागासिनो गासान्ति गोरलैलायनाय जादों मालाय नुवाखै गावदों नोंसोरबो जावदो जादो नै अखासो हाबाय अखा आङो चुरपि जेरावबो नागिरबाय थायोना भुटानफोर थांबाथाय ओमफ्राय अरुणाचलफोर थांबाथाय ओमफ्राय जा रेस्टुरेन्टनि आंकोलमोन बेनाव सोंबाय आरोना चुरपिखौ बबेयाव मोनगोन होननानै बिकज लास्ट टाइम आं फैदोंमोन ना भुटानाव माने बेयाव नामलाङाव ओमफ्राय एथ'ग्राब नागिरबाबो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय आंकोला खोन्थाबाय बे खाथियावनो मोनो होननानै ओमफ्राय बेयाव नागिरबाय ओमफ्राय मोनबायबो आरोना ओमफ्राय लाखाबाय ओमफ्राय आरो नै कर्ननि चक्लेटबो लादों आं कर्ननि चक्लेट बे आंनि फेभरेट केन्डि नै मालाय अलंबार गयारिया गारि सिगाङाव जिरायना दं खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय नै बे गारिया सोरनिथाय बलेर' पिकआप बेखौ दिहुननो हायाखै बियो बिपि लिरनाय दं आरोना माने भुटाननिनो गारि खिन्थु सोरनि गारि मिन्थिया हर्न दामगासिनो थेवबो रावबो फैयाखै स' दा जों सफैबाय बेनिफ्राय मोनाबायबो आरो ससे लामाखौ देखायलांसै थेवबो जोबैनि सिगांनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आं बेखिनियावनो ब्लगखौ फोजोबनोसै ओमफ्राय थेवबो ससे देखायलांसै बाय बाय भुटान वेलकाम टु इन्डिया Mana ini? Saya.